इन्ट्र' सेन्ट्र' गैयालै डाइरेक्ट नै खावब्ला खावब्ला फैखायो नै ओरैबो दं आरो नै समबाराव जानाया सुनिबाराव जाबाय खेलाया गाबोननिफ्राय जासिगोन आरो ना खेलाया प्राइसआबो बेसेबां बेसेबांथाय आंबो दासिमबो मोजां मिथियाखै जायखि जायगा बानायगासिनो आरोना नै ओरै आलासिफोर फैगोन बेयाव जिरायनो थुमुक बोराइयाव बानायबाय आरोना ओरै सेक्रेटारि दं नै सेक्रेटारिया नोंथाङा मा बुंनो सानदों बे बल खेलानि बाराव आं बुंनो गोसो गैथ'आ दा गोसो गैथा देहाया बोरैबा मोनदों देहाया बोरैबा मोनदों नै बुंथ'ला लोंजाथ' मोननायखाय बुंथ'ला जादों ओरै एसे सनस्रोगासिनो नै नोंथाङा गुलुब गुलुब मावगासिनोबा रामदेब हासिब सिबदोंमोन आरो दे सिबदो आइया माला जानांगौ जाखो नै बेयाव नोंसोर खेला होनो नागिरदों मा अडिसन लानानै होनो नागिरदों गिदिर गोलावफोर दं सेंग्राफोरखौ